बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव आं दा दिनै मोनसे गुसुं भिडिअ लाना फैदों नोंथांमोना नायलांदो जों बैसागु बोथोर समाव सबाइ दाखुराखौ माबोरै एवो आं बिनि भिडिअ लाना फैबाय नै बे उवाल ओमफ्राय ओरैबान दो खेरखा ओरै संग्रायाव दङ माइरं आरो बेखौ मा होनो सारायाव अदाबाव होनानै सबाइ दाखुराखौ एवगासिनो दं बिनि भिडिअ नायदो मारै एवो आरो जों गामिनि मानसिफ्रा मारै एवो बैसागु बोथोर समाव जों बेखौ नांगौ गोनां जायो बेनिखायनो बेखौ एवनाय जायो आरो एवगासिनो दङ जोंनि खेबसे नायदो बे जाय माइब्राखौ एवदों आरो माइब्रा माइ अदाबाव होनानै एवो ओमफ्राय साराय ओमफ्राय जों फिदिंबाय थायो आरो बयबोथ' मिथिखायो थेवबो आं भिडिअखौ लाबोनो गोसो जाबाय नोंथांनो लाबोबाय आरो ओमफ्राय एवग्राफ्रा एवगासिनो दं ओमफ्राय देनोबो उवालाव माने देनांगौ नालाय देनोबो नेगासिनो सासे नेगासिनो दङ बियो जाय आंनि मिसेस नेगासिनो दङ देनो थाखाय दा बे मोनबाय बेखौ खेरखायाव लखबबाय दा लखबनानै जोङो मा खालामनांसिगोन बेखौ मा देसिगोन आरो उवालाव लांसिगोन दा मोनबाय नालाय मोननाय लगे लगेनो मा खालामगोन बेखौ आरो बेखौ देनानै दुहु खालामनांगोन ना बिदि गोरायै जाबाथ' माने हाथाया बायनो हागौ नङा जोंना आलासिफोर जुदि फैयोब्ला माने हाथाया जुदि अरनानै जुदि गालांब्ला एसे उसुबिदा जागोन ना खोनानायावबो उसुबिदा जागोन दा नै देसिगोन उवालाव लखबबाय गाहेनखौ हमबाय दा माबोरै देनायखौथ' मिथिखायो बयबो जों मिथिखायो बा रोंखागौखा जों बर' फिसाफ्राथ' जों बयबो मिथिखायो नङा जोंना थेवबो आं बेखौ माने भिडिअ लाबोनो गोसो जाबाय आरो बेनिखायनो लाबोबाय नै देगासिनो दं दा बे गासिबो दुहु जाजोबगोन मोनजोबगोन आरो ओमफ्राय आरो देबावबाय देगासिनो माने मोनथ'वाखै खालामदलेबाय आरो आइयाबो देबाय आइयाबो बिराद देनो हायो गोदोनि देग्रा नालाय नै देख्रुबबाय आरो नाखौ जोबसिनो दुहु जाजोबसिनो देगासिनो दं देखांबाय देखांनानै दा मोनखांनायनि उनाव दा बेखौ मारै खालामो दो बिदि लायो दो ओमफ्राय खोस्लि बिदि लानानै ओमफ्राय दोनो जमा खालामो आरो जमा खालामनानै दं जों लासै बेखौ खालामनानै जासिगोन आरो उनाव जानो गोसो जाबाय ओमफ्राय दा सिटावबो प्रिपेयार खालामनांगोन दा बेखौ गेसाव मानो जादों प्रिपेयार खालामनाय जादों आरो सिटावखौ गेसाव बानायनाय जादों बेबायदि अनखौ गुन्दै होदो दुखु देना लाबाय बा देनानै एकदम मिहि खालामलांबाय दुखु दा बेखौ माने फैबाय मारै सावो हनै दा बेहाय आरो मा होनो अननि सायाव मा होनगोन बेखौ जानो टेस्टनि थाखाय नारेंखल सिबिं सिनि बा मा होनो मेथाइ दावखि न' जानो बेखौ लागायनानै बानायनाय जायो दा मारै बानायनाय बेखौ बानायबाय नै लासै बिदि बानायनानै लासै आरामनो थनबाय बियो जाबाय बियो बुहुद आरामनो जाबाय दा बेखौ माने सिथाव गोलाव होनना बुंनाय जायो जों बर' राव सिथाव गोलाव होनना बुंनाय जायो दा मोनबाय बेखौ जानो बहुद टेस्टि जाखायो जानो एकदम जाबाथाय जाबाय थानो लुगैयो ओरैबादि गोथाव जाखायो दा नोंथांमोना माबोरै सानो नङा जानो स' लोगोफोर आं सबाइ दाखुरा देनाय आरो माने सिथाव गोलाव संनाय भिडिअ लाना फैदोंमोन बे भिडिअ लाबोनायखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय बेयाव आं बेसिम होननानै आं दोननाय जाबाय गोजोन्थों